खुलुमबाय बे समाव बडलेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिअआव मिथिखा नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। ध्रुव एडभान्स लाइट हेलिकप्टारखौ इन्डियान एयार फर्सआ दावहायावल' बाहायगोन। मुंदांखा फालांगिरि रतन टाटाया सावस्रिनि गोब्राब हालोदाव। हानि खाजोना आजावनो थाखाय आसाम सरकारा खाजोना लन्च खालामबाय। गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे कार्बि आंलंआव सानै हमजादों। गसाइगावआव इन्टार कलेज सान्थालि फरायसा आफादा थामथि गोदान फरायसा बरायनाय फोरबो आरो जिउ राहा दानायनि हाबाफारि खुंदों। गुवाहाटी वाटार बोर्डनि सासे रैखाथि गार्डनि जिउ खहा। दिल्लीनि हायद्राबाद हाउसआव नरेन्द्र मोदीआ मालदीवनि हादरगिरि मोहम्मद माइजुखौ लोगो हमदों। मार्केरिटायाव स्मार्ट मिटारनि हेंथायै रायजो राजाया सोमावसारदों। बिल्डिंनिफ्राय गोग्लैनानै सासे लाइमोननि जिउ खहा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। थांनाय 2 अक्ट'बर खालि बिहारनि मुजफ्फरपुर जिल्लायाव दैबानाजों भुगिनांनाय सुबुंखौ रैखाथि होनो थांनायाव इन्डियान एयार फर्सनि ध्रुव एडभान्स लाइट हेलिकप्टारा दैयाव गोग्लैनायनि जाथायखौ नोजोर होनानै बे ध्रुव एडभान्स लाइट हेलिकप्टारखौ दावहायावल' बाहायनो बिथोन होदों भारत सोरखारनि रैखाथि बिफाना इन्डियान एयार फर्सखौ। मख'नो गोनांदि इन्डियान टेक्निकेलि लिमिटेडजों बानायजानाय बे ध्रुव एडभान्स लाइट हेलिकप्टारखौ बानायदोंमोन। आथिखालाव गासै गं 330 ध्रुव एडभान्स लाइट हेलिकप्टारखौ इन्डियान एयार फर्सआ बाहायगासिनो दङ। अब्लाबो नाथाय पाइलटफोरा बेनि सायाव गोख्रोङै रोंगौथि लानो गोबां सोलोंबावनांगौनि गोनांथि दंबावो होननानै सुलुङाव फोरमायदों। बेनिखायनो दावहानि अनगायै गुबुन खामानियावल' बे ध्रुव एडभान्स लाइट हेलिकप्टारखौ दावहानि अनगायै जेरावबो बाहायथ'नाय जानाय नङा होननानै इन्डियान एयार फर्सआ मिथिहोदों। मुंदांखा फालांगिरि आरो टाटा ग्रुपनि चेयारमेन रतन टाटाया आथिखालाव सावस्रिनि गोब्राब हालोदाव मुम्बाइनि गंसे हस्पिटालाव एडमिट जानानै दङ। 86 बोसोर बैसोनि रतन टाटाया मुम्बाइनि ब्रिज केन्डी हस्पिटालाव कार्डिय'लजिस्ट डक्टर शाहरुख अस्पिगालानि जोथोन लानायाव देहा फाहामथाय लागासिनो आरो आइसिइउआवसो दोनथ'नांदों होननानै सुलुङाव फोरमायदों। रबिबारनि हर आरो समबारनि 1 रिंगायाव रतन टाटानि देहाया हरखाबै गाज्रि जानायखौ मोनदांनानै फिसाज्लाफोरा गोख्रैयैनो ब्रिज केन्डी हस्पिटालाव एडमिट खालामहैदों होननानै मिथिहोबावदों। आथिखालाव बिगियाना जेरैबायदि दावगाबोदों बेनिनो उन खारफानो आरो खामानिखौ गोरलैसिन खालामनो थाखाय आसाम सरकारा पाट्टा एबा मियादी हानि खाजोना आजावनो थाखाय खाजोना वेबसाइट लन्च खालामबाय। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया टुइटारनि जोहै फोरमायथिदों बे खौरांखौ। हानि बिगोमा एबा पाट्टादारफोरा आथिखालाव basantara.assam.gov.in वेबसाइटआव थांनानै QR क'डनि जोहै गावबा गावनि हा खाजोनाखौ न'आव थानानैनो जायखिजाया समाव होनो हागोन होननानै मिथिहोदों। कार्बि आंलंआव पुलिसआ मोनसे स्रोद सुलुंनिफ्राय खौरां मोननायनि उनाव सिग्रोमनानै गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे सानै सुबुंखौ खादों। हमजानाय ड्राग्स पेडलारनिफ्राय 3 कौटि रां बेसेननि 1.5 किल'ग्राम हेर'इन ड्राग्स मोननो हादोंमोन होननानै मिथिहोदों। पुलिसनि बे जाफुंसारनायखौ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाख्नायदों। मख'नो गोनांदि बेनि सिगाङाव बराक सेरफांनि करीमगन्जआव BSFआ संगालिनि स्रोद सुलुंनि जोहै गोबां बिबांनि ड्राग्स जब्द खालामनो हादोंमोन। आथिखालाव अब्लाबो ड्राग्स माफियानि अनजिमाया सानफा एफा बांलांसिननायखौसो नुनो मोनदों। गसाइगाव इन्टार कलेज सान्थालि फरायसा आफादा थामथि गोदान फरायसा बरायनाय फोरबो आरो जिउ राहा दानायनि हाबाफारि खुंफुंदों।
गसाइगाव हालामाव फरायनाय गासै सानथालि फरायसाफोरखौ लानानै गसाइगाव इन्टार कलेज सानथालि फरायसा आफादा गोदान फरायसा बरायनाय आरो जिउ राहा दानाय हाबाफारिखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों गसाइगावआव थानाय हाब्रुबिल नब्लाङाव खुंफुङो। बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मआ बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियाव बाहागो लानानै साफ्रोम फरायसा आरो लाइमोनफोरा गावनि सायाव गोथौ फोथायनायखौ लानानै दिदोमै फरायलाङोब्लानो गावनि थांखियाव सौहैनो हागोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मआ बुंथियो। बे हाबाफारियाव एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्मआबो बाहागो लादोंमोन। गुवाहाटी हेंग्राबारि ओनसोलाव रैखाथि होग्रा सासे गार्डआ सोमोनांथावै फासि नांनानै गावनि जिउखौ फोथैनानै लानाय जाथाया सोराङाव फैदों। बे जाथायाव जिउ गोमानाय सुबुंखौ मनज बर्मन 45 बोसोर होननानै सिनायथिनाय जादों। बियो लेसु बागाननि गुवाहाटी मेट्रपलिटान ड्रिंकिं वाटार आरो सिवेरेज बर्डनि सासे रैखाथि होग्रा गार्डमोन। मनज बर्मनखौ गावनि न'आवनो फुंनि समाव फासि नांनानै थासारियाव मोननाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बियो गावनि बिसिजों मोनानि समाव गोबां दावराव दावसि जानानै माखासे जाहोनफोरखौ लानानै जौ लोंनानै गावनि फिसाजोजोंबो बुलाय सोलाय जादोंमोन होननानै मिथिनो मोन्दों। बबेखानि बे दुखुनांथाव जाथायखौ पुलिसा खौरां मोननायनि उनाव जाथायसालियाव नुजाथिहैनानै जाथायनि गुबै जाहोनखौ नायबिजिरनो जागायो। सानबानि हाबाफारिजों मालदीवनि हादोरगिरि महम्मद माइजुआ भारतआव दावबायफैनायनि नैथि सानाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ दिल्लीनि हायद्राबाद हाउसआव महम्मद माइजुखौ लोगो हमनानै मोन्नैबो हादरनि बिथिङाव सावरायदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आथिखालाव मालदीवनि रांखान्थि हालोदा जोबोद गाज्रि जानानै दङ। बेनिखायनो भारतजों मोजां सोमोन्दो लाखिनानै मालदीवनि रांखान्थि हालोदखौ फोसाबनो थाखाय हादोरगिरि महम्मद माइजुआ सानबानि हाबाफारिजों भारतआव दावबायफैदों। समबारखालि भारतनि हादोरगिरि श्रीमती द्रौपदी मुर्मुजोंबो महम्मद माइजुआ लोगो हमनानै सावरायदों होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि मालदीवनि हादोरगिरि बिबान रुजुनजेननाय समाव हादोरगिरि महम्मद माइजुआ भारतनि हेंथायै गोबां बिबुंथि होबोदोंमोन। नाथाय आथिखालाव रांखान्थियारि हालोदा नोरजिया जालांनायखौ मोनदांनानै मोन्नैबो हादरनि गेजेराव मोजां आरो गोग्गो सोमोन्दो लाखिनो आरो हेफाजाब बिनो भारतआव फैदों महम्मद माइजुआ। मानो होनोब्ला महम्मद माइजुआ हादोरगिरि जाजेननाय समाव भारतारिफोरा सिगांनि बायदि मालदीवआव दावबायहैयाखैमोन, जायनि जाहोनाव फालांगियारि बिथिङाव जोबोद नोरजिया हालोदजों मोगा-मोगि जानांदों मालदीवनि रांखान्थि हालोदा। बीजेपी दोलोनि एमएलए भास्कर शर्मानि न'आव थांनानै मार्केरिटानि रायजो राजाया स्मार्ट मिटारनि हेंथायै सोमावसारहैदों। समबारखालि छात्र मुक्ति संग्राम समिति आरो नारी मुक्ति संग्राम समितिनि दैदेननायाव मार्केरिटानि रोजा रोजा सुबुङा एमएलए भास्कर शर्मानि न' लांगोनायाव धरना होनानै खुद्रिसारदों। माहारियारि राजा लामा 315 जों हानजा सुरनानै मार्केरिटानि रायजो राजाया एमएलए भास्कर शर्मा आरो मोब्लिब गोहोनि मन्त्रि नन्दिता गार्लसामोनखौ सोंखारिनानै स्मार्ट मिटारखौ बोखांनानै लाफिननांगौ होननानै धरना होयै होयै मार्केरिटानि बेंखनारि मावख'गिरि गियानज्योति दत्तनि आखायाव गांसे गोसोखांलाय गथायो होननानै मिथिनो होदों। बिल्डिंनिफ्राय गोग्लैनानै सासे लाइमोना दुखुनांथावै जिउ खहा जादों। मख'नो गोनांदि सनिबारनि सानजौफुआव गुवाहाटीनि जु र'ड ओनसोलाव थानाय संकल्पा आइ केयार बिल्डिंनिफ्राय गोग्लैनानै जिउ खोमानो गोनां जादों होननानै मिथिनो हादों। थैनाय सुबुंनि सिनायथिखौ रुपज्योति कुमार होननानै मिथिनो हानाय जादों। अदेबानि थैनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो हानाय जायाखै। मख'नो गोनांदि बे जाथायखौ नुनाय सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला रुपज्योति कुमारखौ बिल्डिंनिफ्राय गोग्लैनाय नुदोंमोन आरो बियो माबोरै आरो मानो गोग्लैदोंमोन बेनि गुबै जाहोनखौ मिथिनो हानाय जायाखै होननानै सुलुङाव फोरमायदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।